जुदि नोंनि खाफालाव सिन्दुर थायोबाथाय नोंनि गोसोआ एसेब्लाबो गिलिर जागोन। रसमाखौथ' बयबो मिथिखायो जानांगौ नङा होमबा? दाथ' गोबां बयबो मानसियानो ससियेल मिडियायाव नुगासिनो, गासिबो मानसियानो नुगासिनो आरोना। दायो एसेबां दावराव जागासिनो आरोना रसमा होननानै, रसमाया खारबाय गुबुन हौवा लाहैबाय होननानै गोबां दावराव जागासिनो आरोना लोगोफोर। सिगांखिनियाव आरो खनजिथा मैदोम दैदेन दावराव जाबाय थादोंमोन। दायो आरो नै फैलायबाय रसमाया नामजादा जालायबाय। नै रसमाया खारबाय। रसमानि माबा जानायाथ' गोबावानो जाबाय, खिन्थु दासिमहालागैबो सोलिबाय दं आरोना। नंमारगौना नंमारा, रसमाया खारमारदोंना खारमाराखै, गुबुन हौवा लाहैमारदोंना लाहैमाराखै, जों दा बेखौ रावबो डिटेल्स मिथियाखै, ओरैनो बुंगासिनो दं आरोना ससियेल मिडियाफ्राव। दायो रावबो फिक्स मिथियाखै, बुंनोनो हायाखै माने डाइरेक्टलि बियो हौवा लाहैबाय होननानै। खिन्थु लादोंना लायाखै जों दा मोजाङै मिथिना मोनाखै आरोना लोगोफोर। अब्लाबो जोङो दा न'आव गैया हिसाबै, हौवानि न'निफ्राय खारनाय हिसाबै दा जों बेखौ सन्देह खालामनो हायो, हमदांनो हायो आरोना बियो गुबुन हौवाखौ लाहैमारबाय होननानै बयबो दा फोसावलायगासिनो दं, खिन्थु सियर नङा जानांगौ। दा आं बेखौसो बुंनो सानो दे, रसमाया जे सासे इउटुबार आइजोमोन, सासे मोजां इउटुबार आइजोमोन, नाथाय दिनै बेफोरबायदि सा ससेयावनो गावखौ लासिं सिं खालामलांबाय आरोना। ओरैबायदि लासिं सिं जाबाय आरो बियो। सानसेखालि आं रसमाखौ रायज्लायनो होननानै आं फन खालामदोंमोन आरो दै सानसेखालि, माने गोबावनि खोथा आरोना, एसे गोबावनि खोथा। जेब्ला WYBA सोलिबाय थादोंमोन ना, बै समाव माने आं बिथांनाव खनसे कल खालामनायदोंमोन, खिन्थु आं बिथांजों रायज्लायनो मोनाखै आरोना। बिनि हासबेन्डआसो हमदों जानांगौ, हासबेन्ड होननानै लादों। आं बिनिसो माखासे खोथाखौ रायज्लायनो मोन्दों। मानो होनोबा आङो रसमानिफ्राय मोनसे ट्रेडिं रां खामायग्रा एप्सखौ आं बिथांनि लिंकनिफ्राय आङो डाउनलड खालामनानै लादोंमोन आरोना। बिनिफ्राय आं माबा खालामना लादोंमोन, ओमफ्राय सप्तासेनि उनावनो माने बियो बेन जानानै होदों। माने थाखा जोबोद ओरैनो बेखार जादों आरोना बै समाव। ओमफ्राय बै समाव माने रायज्लायनो सानदोंमोन, रायज्लायनो फन खालामदोंमोन आङो, ओमफ्राय रायज्लायनो मोनाखै। ओमफ्राय आङो हौवाजों रायज्लायदों, हौवाया खिन्थु मोजांखौनो बुंहरदों आरोना। हौवायाथ' मोजाङैनो रायज्लायदोंमोन, मोजाङैनो रायज्लायहरदों आंजों। सानना नायोब्लाथ' हौवाखौ गाज्रि बायदि मोनाखैमोन आरो आं, माने रायज्लायनायफ्राव। खिन्थु जोंथ' मिथिला जाहैबाय दा, हौवानि गोरोन्थि ना हिन्जावनि गोरोन्थि, बिथांमोननि न'खरावबो मा जादों मा मादों जोंथ' जेखौ दा बुंनो हाला, मिथिमोनला। अब्लाबो ना, फिसा थाखानाय हिसाबै, सासे गथ' थाखानाय हिसाबै, जोंहा रसमा बायदेवा बेफोरबायदि खालामनो नाङामोन, बेफोरबायदि खालामलांनाङामोन आरोना। मोजां गाज्रि फिसाया फिसायखा, गावनिखा होननानै बिथाङा जेब्लायबो दुखु खस्थ'बाबो सहायनानै थानांगौमोन आरोना। आं बेखौसो लुबैयो। दायो बेसे गोदाव सोराव जागोन साननानै नाय, बेसे गोदाव सोराव जागोन नोंनि गालांनाय गथ'आ, बेसे गोदाव सोराव जागोन दायो बिमाखौ नागिरनानै खाराव माराव जागोन। बेखौ साननानै नाय। हायोब्ला रसमा बायदेव, नोंथाङा न'आव गिदिंनानै फैफिन, आं बेखौसो खावलायगोन। दायो जोंहा सासे आइजो इउटुबारा एबा महिलारिया फरायनाया ओरैबायदि माने मोजां बाथ्रा बुंदों आरोना लोगोफोर। बेखौ खोनासंनानै लानाया गोनांथार। जोंनि बर' हारिनि आइजोफोरा आरोना, माबायदि जानांगौ, सासे हिन्जावा न'खर संसार सालायलांनोबा माबायदि जानांगौ, बिथाङा ओरैबायदि एडभाइस होदों, बेफोरबायदिसो जानांगौ आरोना। नोंथांमोननो आं बिथांनि भिडिअखौ मा बुंदों, मा फोरमायलांदों आं होलांगोन, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। ओरैबायदि मोजां एडभाइस होदों आरोना, बेफोरबायदि जानांगौ, हिन्जाव मानसिफोरनि आखल आखुफोरा, गोसोफोरा थिग बेफोरबायदि जानांगौ आरोना। नोंथांमोनहा नायनानै लाग्रो, भिडिअखौ आं नोंथांमोननो होलांनि, नायलांबानो जाबाय। सोरबा खना खनलि खारखाबायानो थायो, थेवबो जोंहा आब' रसमा
बिब' गोदैखौ आं खारगोन सानथाराखैमोन आरो मानो होनोब्ला बै समाव बुहुद गेदेर बाथ्रा बुंदोंमोन ससियेल मिडियायाव फैनानै ओमफ्राय बिबो सासे इउटुबार आंबो सासे इउटुबारावनो गोलैबाय बै समाव माने आङो बुंदोंमोन आरो नै नोंथांमोना नायनानै ला क्लिपखौ हाबा जानायनि नेरसोन आरोना सिन्दुरा मोनसे फिसायानो जा गिदिरानो जा सिन्दुरखौ फोननांगौ गासिबो फोन बिनि थाखायनो ओमफ्राय जायफोरा फोना इसोरो तारमाने बेलेग हौवा नागिरनाय थांमानाय मोनो आरो आं नुबायना लोगोफोर भिडिअखौ माने बे भिडिअआव बुंदोंमोन आङो हाबा जाखांनाय हिनजावफोरा हौवा थानानैबो गैयै बादि सिन्दुर फोनालासे टाउन सहर बेरायबाय थानायखौ नुनानै बे भिडिअखौ माने आङो एसे एन्टारटेनमेन्टनि थाखाय बुंदोंमोन आरो बे एन्टारटेनमेन्टआव बुंनाय बाथ्राखौनो आब' रसमाया आंनि क्लिपखौ लानानै माने गोबां बाथ्रा बुंदों आरो माने आङो बेजों जावलायनो सानाखैमोन गोबाङा साननो हागौ इउटुबारफोरालाय मा खालि जावलायनायल' होननानै खिन्थु बिदि नङा लोगोफोर आंबो जावलायनो सानाखैमोन आंनियाव माने ओरैबायदि कमेन्ट फैबाय दं लोगोफोर गोबाङानो माने कमेन्ट हरबाय दं आब' रसमाया खारबाय आब' रसमाया सोरजोंबा हौवा गोदान लानानै खारबायनो बिदिनो बायदि बायदि आरो एक्सेट्रा माने गोबां आरो आंबो ससियेल मिडियायाव नुगासिनो ओमफ्राय आं नंगौना नङा जादों आरो ओमफ्राय खिजानिबा बबेयावबा दंखन हैयोबो जानो हागौ ओरै भाबिदोंमोन आङो खिन्थु घटनाया नोंमारगो माने नोंमारगानो इयो थांमारदो खिन्थु न'आव जुदि थाहैनायमोनबाथ' बियो दायालागै एसेबां इउटुबार्सफोरानो होबाय दङ बेथ' मोनसेबाबो भिडिअ क्लिप होनानै बुंनो हागौमोन जे आं न'आवनो दं आंखौ बेबायदि दावराव बानायनो नाङा होननानै बियो भिडिअनि गेजेरजों फोरमायनो हागौमोन सासे इउटुबार हिसाबै जुदि नोंनि खाफालाव सिन्दुर थानायमोनब्ला रसमा नोंखौ गुबुन हौवाफोरा गुबुन सेंग्राफोरा नोंखौ हाबा लानो नोंखौ लांखारनानै थांनो नोंखौ गोसो थोनो एसेब्लाबो माने डाउट फिल खालामगौमोन नोंखौ माने एसेब्लाबो डाउट फिल जाखायो दै लोगोफोर मानो होनोब्ला सिन्दुर थानाय लोगो लोगोनो सासे हौवाया सासे हिनजावखौ मोखाङाव नायनोबो एसेबाबो माने उसुबिदा लाजिनाय फैयो दै एसेब्लाबो नोंथांमोना एसेबाबो मिथिखागौ जानांगौ हौवा माहारिफोरा ओमफ्राय दा नोङो जेनेका सिन्दुर फोनालासे थायो आसान सांखा गाना माने सना माला जेबोखौनो गाना नोङो सासे सिख्ला बायदिसो थाथारो बेबायदि सिख्ला बायदि थानायाव नोंखौ आङो मिथियामोन सासे हाबा जानाय आइजो सासे खुदियानि बिमा होननानै आं नोंखौ मिथियामोन आरो नोंनि ससियेल मिडियानि भिउवार्सफोराबो नोंखौ मिथियामोन जेब्लानोखि नों Q&A भिडिअ लाबो अब्लासो नोंखौ जुलि जानाय होननानै खोन्थानानै लादों नंगौना नङा नोंनो बुंबानो जाबाय दा आरो बिदिनो सोरबा नांसहैलायगोन माने गाज्रि मोननो नाङा आरोना आं रावखौबो थांखिनानै बाथ्राखौ बुङाखै दा घटनाया जायनि सायाव जादों बिथांखौसो बुंदों आङो रसमाखौ माने रसमाया बेफोरबायदि जाथवामोन आरो मानो होनोब्ला जोंनि जेनेबा बाथौ धोरोमाव हाबा जानानै बियो माने सिन्दुरखौ थुवालासे थायोमोन ना बेनो गुबै जाहोना बेनो आं बुंखादोंमोन ना सिन्दुर फोनालासे थायोबा गोबां हौवाफोरानो नोजोर होयो होननानै जुदि नों सिन्दुरखौ थुनानै लायोमोनबा नोंनि न'खरा आरोबाव समायनासिन जाबावगौमोन खिजानिबा खारन नोङो बाथौ धोरोमाव हाबा जानानैनो नोंनि फिसायनिफ्राय नोंनि खाफालाव गोजा सिन्दुरखौ लादो अब्ला नोङो मानो सिन्दुरखौ लाया नोंनि हौवाया दिनै कम्पानियावनो खामानि मावहैना दं ना साख्रियानो मावनानै दं थेवबोथ' नोंनि हौवाया बे संसाराव थांनानै दंना हाबा जाखांनायनि उनावबो जुदि हौवा थानानैबो गैयै बादि सिन्दुर थुवालासे थायोब्लाना लोगोफोर माने मानसिनि गोसोआ एसेब्लाबो दिनाव दिन सानसेनि उनाव सानसे माने एसेब्लाबो सोलायलांनायनि खाबु थायो जोंथ' मिथिया रसमा नोंनि न'खराव मा काहिनी जादों नोंनि हौवाजों नों मा बुलाय सुलाय जादों जोंथ' एख' मिथिया नों खालि सासे हौवाजों खारदों जों बेखौल'सो मिथिगौ जुदि नोंनि खाफालाव सिन्दुर थायोबाथाय नोंनि गोसोआ एसेब्लाबो गिलिर जागोन आरो जि आं सासे हाबा जाखानाय आं मानो बेफोरबायदि गोसोखौ लानो आरो गुबुनाबो नोंखौ एसेब्लाबो माने बिथाङाथ' हाबा जाखानायसो होननानै एसेब्लाबो माने गोसोआ गिलिर फैयो जुदि नोंनि हौवानि फेमिलियाव एसेबां गिदिर प्रब्लेम जादोंबा नोङो सासे गुबुन हौवाजों खारलायनो गोनां जादोंब्ला नोङो एसेबां लेथ्रा बदनामखौ लास्लायस्लाय नों नोंनि बिमानि न'खरावथ' थांना थाहैनो हायोमोन ना बिमानि न'खराव खारना थाहैखांनायनि उनाव नोंनि बिमा बिफा जाति बंस'खौ लानानै बे हौवानि फेमिलिजों नों एसेबाबो जगाजग खालामनानै रायलायनो हागौमोन जे प्रब्लेमा मानि थाखाय जादों जुदि प्रब्लेमखौ सल्भ खालामखांनायनि उनावबो नोंहा जुदि बे संसाराव गोरोबनायानो गैलाबा बे संसारखौ हौवाजों नोङो जानोनो गोसो गैलाबा नोङो रायजो राजा लानानै माने फाथैलाय बिसिनाय हक
माने डाइभर्सआनो हक बेबायदि माबा मोनसे आयेननि राहा लानानै नोङो गावस्रालायग्रोनांगौमोन बिनि उनावसो नोङो बेबायदि गुबुन हौवाजों थांनाय बिबानखौ लानांगौमोन जोंथ' एखौ मिथियालै रसमा ना हौवानि दाय ना हिनजावनि दाय ससियेल मिडियायावसो नुगासिनो दा जों सोरखौ मा बुंनो हौवाया एख' दाय गैयाबो जानो हागौ नोंहा माबा मोनसे पार्सनेल प्रब्लेमबो थानो हागौ जायखौ नों हौवानो फोरमायना लानो हायाखै जुदि नों हौवाजों फंसे बुजानानैब्लाबो फंसे सोरबा जानानैबाबो नों हौवानो जुदि फोरमायनायमोनब्ला बेफोरबायदि एसे लेथ्रा बदनामखौ दिनै नों मोननाय नङामोन दिनै ससियेल मिडियायाव साफानिफ्राय साफा नोंखौ दिनै दायनिगिरि महरै जेनेबा नोंखौ होगासिनो दा नों मा सानो नोङो सासे ससियेल मिडियानि इनफ्लुएन्सार हिसाबै सासे ब्लगार हिसाबै नोङो बेफोरबायदि दायित्वखौ लानो नाङामोन नोङो जगाजग माने नखरजों नखर नोङो माने एसेबाबो खालामनो जुजिग्रोनांगौमोन बिनि उनावसो नों सासे हौवाजों खारनायनि दायित्वखौ लानांगौमोन एसे गिदिर बदनाम एसे लेथ्रा बदनामखौ लानानै दिनै नों ससियेल मिडियायाव माबोरै ओंखारगोन लासिं सिं बाथ्रा रसमा नों बुहुत गिदिर बाथ्रा बुंदोंमोन गोसोआ थिग थाबानो जायो सिन्दुर फुथाजों खोथा गैया होननानै नोङो बुंदोंमोन बिनि थाखाय आं नोंखौ दिनै बुजायदों सासे बिब'खौ दिनै आं सासे उन्दै जानो हागौ आङो दिनै दायनिगिरिया नोंसो आंनि मुथै नोङो सासे उन्दै खुदिया गथ'खौ दिनै नों गारनानै बबेबा जायगायावसो थांना थाहैनाय आं खोनादों बे खुदियानि मा दाय रसमा बे खुदियानि मा दाय बे खुदियाखौ नोंनो जोनोम होदों दिनै नों मानो आलाय सिलाय नोङो बेबायदि खालामथावामोन नों गुबुनखौसो बुजायोमोन गुबुनखौसो मिनियोमोन दिनै नों मानो बेबायदि जाखो आं हमनानैनो मोनासै प्रब्लेमा सोरनि नखराव थाया रसमा गिदिरनिफ्राय लानानै फिसानिफ्राय लानानै नखराव बहुतटा प्रब्लेम थायो फानलु संख्रिनिफ्राय लानानै जानाय लोंनाय थाखा फैसा बहुतटा प्रब्लेम थायो सोरनि नखराव थाया धोनियानो जा हाजार धोनियानो जा बिनि नखरावबो प्रब्लेमा थागोन दिनै नोङो बे लेथ्रा दायखौ लानानै नोंबोथ' लेथ्रा दायखौनो लाबाय दिनै नोङो सासे खुदिया सासे 9 बोसोरनि गथ'खौ दिनै आलाय सिलाय बालाबारियाव दैगारनानै गालांजानाय बायदि खालामबाय नोङो जुदि साननाय दंबा फैफिनगोन बे गथ'आ दिनै बिमानि अननाय मोननो थाखाय दिनै माबा मोनसे जामुं जानो थाखायबो दिनै हालाय हाफाय जानांगोन स्कुलाव थांगोन दिनै बुंजागोन सासे बिमा गारजानाय गथ'आ बैनो होननानै मिनिगोन गथ'खौ अननाय मोननो थाखाय बेसे हालाय हाफाय जागोन गथ'आ आं मिथिगौ बेखौ सोर गामि खाथि खाला बहुतटा खारनाय दंथ' मालाय बिमाया थांबाय खारनानै गोदान संसार जाहैबाय हौवायाबो लाबगोन हिनजाव गोदान बे गथ'आसो आलाय सिलाय गथ'नि फिउचारखौ साननांगौ ना नों नोंनि गोसोनि साननाय हास्थायनायखौ साननांगौ दे नों नोंनि लुबैनायखौसो फुरा खालामहैदों माथो बे गथ'आलाय मा जागोन उन्दाहा गाबगोन गथ'आ बिमानि अननाय मोननो थाखाय हांखुर जागोन नों बुजिदों ना दिनै गथ'आ मेथाइखौ सोरनाव बिगोन बिमानावसो बिगोन ओंखामखौ सोरनाव बिगोन आइ ओंखाम खुरना होलै होननानै बिमानावसो आद्रायगोन बिमानावसो गाबनेगोन फैसा थाखा नांगौ होननानै बिफाजों दिनै एसेब्लाबो माने बेलेग जायो बिफाया थांगोन गुबुनाव थाखा फैसा आरजिहैगोन नखरखौ सलायगोन दिनै नखरखौ दैदेननाय जेनेबा नखरखौ सलायलांनायनि बिबाना सासे आइजो माहारिनावसो थायो बांसिन अब्ला नोङो बे नखरखौ गारना थांनाय लोगो लोगोनो बे नखराबो बहुतटा आलाय सिलायथ' दिनै आलाय सिलाय जागोन बे नखरा नोङो फैफिन रसमा दाबो एख' जायाखै भुला सोरनाव जाया दिनै गेदेरनिफ्राय लानानै उन्दैसिम बयनावबो भुला जायो दिनै नोङो सानसना मोनियाव हमस्लाबना मोनियाव गोसोआव बहुतटा दुखु मोनोथ' नों दिनै दुखुखौ माने हमस्लाबना मोनियाव दिनै नोङो रावनोबो फोरमायना लानो हायियाव नोङो दिनै जेनेबा सासे हौवाजों खारफ्लांना थाहैनो हागौ अब्लाबो नोङो दाबो फैफिननानै न'आव फैनानै जेनेबा नोङो नखरजों नखर जगाजग खालामनानै नोङो रायलायनायनि गेजेरावबो जुदि हौवानि नखरनिफ्राय नोंखौ लांफिनोबा नोंबो जुदि बे माबायाव राजि दंबा नोङो दाबो फैफिन गथ'नि भबिसतखौ नायनानै नों फैफिन गथ'आ आलाय सिलाय जागोन दे आं बुंखादों आलाय सिलाय जागोन नोंथांमोना थरायना बुंनायखौ खोनाबाय जानांगौ बुजिबाय जानांगौ ओरैबायदि मोजां खोथा बुंलांदों आरोना लोगोफोर नोंगौ हिनजाव मानसिफोरनि गोसोआ जेब्लायबो बेफोरबायदिसो जानांगौ आरोना बेफोरबायदि जाजानो लुगैयो मानो होनोब्ला साफ्रोम आइजोफोरानो सोलोंनानै लानांगौ जे न'खरखौ माबोरैहाय सालायलांनांगौ माबोरैहाय दानांगौ माबोरैहाय गोरोबनांगौ
न'खरनि मानसिफोरजों थिग बेफोरबायदिखौ मोजाङै सोलोंनानै लानांगौ आरोना लोगोफोर अब्लासो न'खरा गोजोन जायो आरोना गोजोन खुसि जायो आरो दावगालांनो हायो गोजौआव दावगालांनो हायो गथ' गथाय गासैखौबो मोजां खालामनो हायो जों बुंनो थाङोब्ला आइजोफोरानो न'खरनि गाहाय होननानै बुंनांगोन मानो होनोब्ला हौवा मानसिफ्रा न'खराव थानाय जाया गुबुन दाबसे गोजान जायगाफोराव खामानि मावहैनाय जायो सोरबाबा गोजानाव थाङो सोरबाबा थांलाय फैलाय खालामो बेनिखायनो हौवा मानसिफ्रा न'आव थाथेरनो मोना मानो होनोब्ला हिनजाव मानसिफ्रासो न'आव थानानै आराम माने न'आव थानानै गथ'फोरखौ आरामै बुजायनो हायो फोरोंनो हायो आखल आखु फोरोंनो हायो खामानि दामानि मावनो फोरोंनो हायो बेफोरबायदि खालामनो हायो आरोना लोगोफोर बेनिखायनो हिनजाव मानसिफोरा मोजाङैनो न'खरफोरखौ सालायलांनाय हानाय बायदि मोजाङै दायथ' गोनां जानांगौ अब्लासो न'खरा गोजोन जायो आरोना लोगोफोर बेखिनियानोमोन आं दिनै आरो मा बुंबावनो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय